हेल' लोगोफोर, गुड मर्निं। ओमफ्राय आं नोंथांमोननो मोजां खबर होआ आरो दिनै गाज्रि खबरसो होगोन लोगोफोर। हरनि 9:30 जाबायमोन लोगोफोर। ओमफ्राय आं ओंखाम जाखांनानै मोसौ फिसा लायनो होनना थांदोंमोन आरोना। ओमफ्राय मोसौ फिसा लायनो होनना थांबा लाइट साइटबो लायाखै, जेबो लायाखै। लाइननि फरजोंनो लायबाय आङो। ओमफ्राय मिथिया आङो बिदि दं नामा। ओमफ्राय आथिङाव मा अरखो सानदोंमोन आरो आं फार्स्टआव। ओमफ्राय दाना सानाय मोननायखाय नायबाय, दसे नायबा खांख्राइ बिसो दं आरोना। खांख्राइ बिसो अरदोंमोन आरो हराव। ओमफ्राय दायो आङो सोरांनायखाय मुलि खाथबनायखौ बोखारनो होननानै दा लादों आरोना। ओमफ्राय नोंथांमोननो खिन्थानो होननानै आं भिडिअखौ ससे बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर। बेयाव अरदों खांख्राइ बिस। मोसौसो लांदोंमोन आं नै। बेनो जि गाज्रि अरबाय। मोसौ लांफैदोंमोन आं नै, मोसौ। बबे? इयावनो अरबाय नै। Karki sutrasi kunik kukare. Nोंसोरनि जानानै खर' जाजोबो। दैजों फैदो बे हाजो। इमारजेन्सि बेसे दावखोयोब्ला हाग्रायाव बेखौनो बर'आव थांनो। लोगोफोर खिउनिसो दै आङो मानसिनि सिथ्र'आ मा मा जायो अर ससेयावनो। जेबो जायैखायसो इसोरनि अननायाव। खेवजागोन ना खेवजाया मिथिला, खेवग्रोनोसै आं। सानायबो मोनदों। बिराद गाज्रि मोनबाय आथिंखौनो। मा नांनायनि बेयावसो अरनो मोनखो। हरसे मेगन मोदै आंहा दिनै। बयामाव हमनानै सोना दोनदो आरोना। माबायदि थैनाय बायदि थाफ्लानो हाखायोनो। ओरैबायदि पाप्पि बुस्थु बियो। थैनाय बायदि थाखायो, हगारबा ओरैबायदि स्पिडआव खारो। आयु मानसियानो हास्लाबा खारनोनो। माबायदि बिदिबो थायोना, आयु थोद गिलु बालु। जानांगौबालाय अर ससेयावनो मा जाना थागौमोन आं। जिबौसो सानदोंमोन आंथ' फार्स्टआव। जिबौ अरबाय नामा होननानै। उनाव दसे थाहाबनानै नायबा बेसो।